फरायसा आफादनि बानजायनायाव गाबोन उदखारि बेरेखा सान एन्टि टेररिज्म डे बोसोरफ्रोम जेरैबायदि खुङो जोहोलाव सोमब्ला बसुमतारीनि बे थैनाय सानखौ लानानै आरो बेयाव जोङो टीम होदों बिट द टेरर अफ ड्राग्स एन्ड हिउमेन ट्राफिकिं माने ड्राग्स आरो मानसि लांखारनाय बेखौ समाजनिफ्राय टटेलि जोङो माने फोजोबस्रांनानै मोनसे मोजां आरो गोग्गो समाज दानायनि मोनसे थांखि ड्राग्सनि इम्पेक्टखौ समाजनिफ्राय गैया खालामनांगौ गुबुन मोनसे बे हाबाफारिजों लोगोसे जोङो लादों जे चिरां आरो क'क्राझार जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफाद आरो मिरु आफाद जोङो जथायै आबसुगाव गयबारि बिथांनि जि फबनाय जायगा बेयाव जों खुंगोन आरो बेयाव जोहोलाव सोमब्ला बसुमतारी सिभिल हस्पिटाल आरो आर.एन.बि सिभिल हस्पिटाल बे मोननै सिभिल हस्पिटालाव 200 इउनिट जोङो ब्लाड डनेसन माने 200नि बारा जोंनि एबसुनि मावथिफोरा बेयाव ब्लाड डनेसन होगोन लोगोसेनो मुसलपुर तामुलपुर आरो उदालगुरि जिल्ला बे मोनथाम जिल्लाजों 100 इउनिटनि बारा ब्लाड डनेसन होगोन आरो बिनि गेजेरजों जायफोरा बेमार आजाराव खैफोदाव गोलैयो हस्पिटालाइज जायो जायनो थै नांगौ ब्लाड नांगौ आरो ब्लाडनि रिक्वायरमेन्टआ दायो बारा जाबाय जायफोरा एक्सिडेन्टआव बा बायदिसिना थासारियाव ब्लाड नांगौ जायो बेखौ जोङो जोंनि ओनसोलाव साफिसियेन्ट नाम्बार्स अफ ब्लाड बेंकआव डेप'जिट दोननायनि मोनसे थांखिजों गाबोन जों ब्लाड डनेसन खालामगोन आरो मिजिंथियो जे गाबोननि हाबाफारिया मोजाङैनो जागोन आरो दुलाराय बर' फरायसा आफादा जेब्लाबो माहारिनि थामोनथा रैखाथि माहारिबादखौ लानानै जों हाबा मावलांगोन आरो बे हाबा मावनायनि बेलायाव रायजो राजानि मदद आरो सापर्टखौ जों जेब्लाबो मोननो हास्थायगोन आरो रायजो राजाया जेब्लाबो जोंखौ गोसो गोथारै मदद होबोगासिनो दं गोजोन्थों। नैरोजा 23-24 सोलोंथाइ बोसोरनि थाखाय गोदान मुं थिसननाय लानानै फैदों डन बस्क' डिग्री कलेज साफागुरिया। देग्लायनिफ्राय डन बस्क' डिग्री कलेज साफागुरियाव बेचलर अफ आर्ट्स एबा BA नि सेथि सेमिस्टारनि गोदानै मुं थिसननाया दायो सोलिगासिनो दं। चिरां जिल्लानि साफागुरियाव थानाय डन बस्क' डिग्री कलेजआ देग्लायनिफ्राय BA थाखोनि सेथि सेमिस्टारनि थाखाय गोदानै एडमिसन लानायजों लोगोसे बड', इक'नमिक्स, इंलिश, एडुकेशन, हिस्टरी आरो पलिटिकल साइन्स आयदानि थाखाय BA अनार्सनिबो खाबु दं। गोग्गो सोलोंथाइनि थासारिजों लोगोसेयैनो डन बस्क' डिग्री कलेज साफागुरियाव आलादा आलादायै हौवा हिन्जावनि थाखाय हस्टेलनि खाबुबो दं। जुदि फरायसाफोरा डन बस्क' डिग्री कलेज साफागुरियाव BA सेथि सेमिस्टारनि थाखाय गोदानै एडमिसन लानायनि सायाव आबुं बाथ्राखौ मिन्थिनोब्ला नैबे मबाइल नम्बर 9365519559 आव थोंजों सुला लानो हागोन।